যতন সাইমানো তিনি চিনি আমা ফাইমানি তাই থাंमानि साल তিনি দশমী হিনি হজাগো তো আপন বাগে যত তাকুকে বুকুক জমানো আনি খাবাই খুবাই শুভ বিজয়া বা কাহাম করে দংবাইদি হনে সাজাও মতাই রংথানি প্রার্থনা খাইজাও তো তিনি हाय देशा फाइ सबाइगा बुबाग्रा बसुनि सिमलाङो तो फाइनाव दङ जों थानाय बुसकांनि जराराव जों जेहेतु क'क्राझार जे अ जागायाव जों जाति मोसंनाय लाइटनि बेबसाय खालायनो होननाय तो खालायजागा खिन्थु बोखा मुचुं साइट उंनिया अरतेबो फिलाला फैदाना मुचुं माने खिन्थु सेरकम उंलिया कारण चिन्तानिबो बोखा मुचुं फानो याकनि रां रावनि सब सेरकम करे आबुन बागै जों आ जागायाव सबैलिया जे जागा जों सबैना मुचुंमान बा जों थायना मुचुंमानि तो षष्ठीनि पुजानि सालनि सिमिंनो जों लुगुरंनो क'क्राझार माने आबुन सिगांसिम तो सादांनो जे जों अ जागा लाइट मोसंनाय जाति रक मोमबाति रक मोसंनाय होननाय तो बे षष्ठीनि सालनि सिमिं जों अर लाइट मोसंनाय जों जत लुगुरंनो साजाक जे जारा आगरतलाव दंनाय बा हासालनि मोदायफोरनो नायनो फायगांगाय जराखिसा कारिवै जिन असिम लांनो किजा फायनाय फैबायदि बा अरम गंसेफोर फाय सकबायदि होननाय तो तासु जरा आसु केमनो आमो हायके फायमा नुगेन बागै दुखाव बेलाय कस्तनांखा तामनि माले चिनावबो खायमानि कारण कायसानो जोंर हयतो बय हावान सुना बरक बंनि मुं मानानि बा अबनि मुं खायनान बागै किन्तु अब हाय जुदि नों वान सुमुं नों दंखांगाय आजागा जों कुनु खायनाखै मेन कारण अब गायसनो अ जागायाव जों जेतान जयावै फायि अबनो बुसकाङो बाहायगे तिसे तुबुल मानानि चाइतुमुं नायतोंमोन कारण गायसानो जेहेतु मुकुमु चिनि मुकुमु आगरतला सहराव दङ जों बाहायखौबो लायदै सारा जों याकारे दैदेनायबा जेहेतु चिनि अ जागायाव जतन सायमानो जे चिनि अब जों तांबागे बुइनो याफारेनाय तांगे बुइनि बुइ सोगामनानि बा बुइ कमरे देनानि सुजुग नाय जों तो अबनो बाहायगे लुगुरंनि बुसकाङो बा बाहायगे सरगार बुसकाङो पानो बाहायगे तलांमान आबुनि चाइतुमुंनो नाय दङ आबुन बागैनो साजामानि जे दिनि अ पुजा चलिमानि सालो फायि अर जारा बोखा वान सुक दंनाय रक अ जागा फायि मुं गंसेफोर सकबायदि होननाय दिनै सांलायमानि खिन्थु खुब दुखुनांखा केबा आमो हायगे फायमानि गोलै खाना मुचुङो फायनाय सालो फायनाय बिसुआ जाते अब हायरकता ओंथु अब हायरकता नुथु अबनो जाते जों नायथुके तिसेमाने आसुलि जाते मोदायरक दिनि जोङो आशीर्बादि गलांथु ताय साना मुचुङो खालायमानि तो जदुरमान खालायगा हयतो लुगुरंनो कयमु लुगुरं खुबो खोनागाना होननाय वानसुखौ खिन्थु हयतो चिनि चाइतुमुं आसोक उंलियाना जे बरकनि लुगुरंनि खुनजु जिमिन कक सगैगा बाट बोखा जरा सगैलियाना होननाय खाखायआ साइमिया बवा हायगा खायगांगा लुगुरंनि बोखावो नाङैनो बा लुगुरंनि खावो नाङैनो जेना अब चिनि रांसाक हा चिनि मुकुमु चिनि हुकुमु जों अबनो इ नारना नाङो होननाय चाइतुमुं तो चाइतु खानो जे लुगुरंनि बोखा जरा तलांगै बाहायगे माने सगै मान होननाय खिन्थु हयतो खुन्दु जरा सिं सगैसो बोखा जरा सगैया तो अब बेलाय चिनि बागै हा खामानि न जेस्ता तो गोबां मा खाय हायो बा खाय दङ बा बुसकाङो खाय थांनाय खिन्थु सेरकम लाइमालिया आमन बागै बेलाय थावो नांगौ दिनै जेरकम दंथक गरम दङ लामावो गान बाय अंगबाय लाइटिं बाय तो सेरकम अर एकदम स्रिं स्रिं अर कुनु सेरकम मुंखौ करे एकदम स्रिं स्रिं ना कायसा बरफ फायनाय दङ ना कायसा लुगु फायै नायफैनाय दङ अबनो साइमिया नरक तां वान सुकबाय जे अबनो कि जों नारकना नांगौ रमै नाकि अन्य जेमन थांबाय मानि सिनि जे मुकुमु दंबाय मानि ते अन्य लुगुरंनि यागो बाहायनो अबनो रिद खालायनानै बा थांबायथु होननाय वान सुक आबोतो साइमिया तो बुसकांनि जराव फायनाय बिसोरावबो जाते अबनो नायथुके तिसे मानथु अबनि चाइतुमुं तो नायनो तो जतनो यागो मै खुलुमै कयजाजावो जे
তিনি ফাইমিয়া ফোনো তো বুসকাংনি বিসি বা বুসকাংনি জরা বুসকাংনি সাল লগনরক যদি খাওয়ান সুগো যে जों तिनो मुकुमु नांगौ थिक थिक न हने वान समं दं हांगाय अर किजा फाइ बिजिट खायनाय थांबाय बायदि अबनो बमो हायके बुसकांगो तेबो तलांगो अबनो जों बागे ट्रुजियम कायसे प्लेस रामै थिनो मुकुमु न जों सारै नाराकमान अबनि चेसाव नरक जतनो हायबायदि जों जतनो पावथाय सामु कांलायनो हनाय अबनो साव जतनो যতনি বা যতন ন সাও কয়মো যে যতন তিনি ন সাও যতন ন কাহামগাই তনথু ঈশ্বর কাহামগাই যতন তনথু কাহাম সামু কাংথু কাহাম লামা ফুনুকতু তাই যতন খা কাহামবাই বড় রংনি হেল্প খাইমাं खांगाय বা কেবো নাংखांनाय बर' रंनि गाना बाचायमां खांगाय बाचा बायदि हेल्प खायबायदि আর अर फाइनानि सायजक बायदि आबो सायजतनो खुलुमो